Hello friends, good morning. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा फाइनाली अफिशियल नोटिस ओंखारबाय, बेनो जाबाय ग्रुप डी साख्रि एबा रेलवेनि साख्रि। दा जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। नोंथांमोननि पोस्टआ जोबोर बुरजा प्लास गुवाहाटीआव बेसेबां पोस्टआ दङ जों बेखौबो नायगोन। जाय नोंथांमोना बड'जबइनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट गभर्नमेन्ट साख्रिनि बागै भिडिअ मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों नायगोन अफिशियल वेबसाइटआव अफिशियल नोटिस। सो दायो जों फैबाय अफिशियल साइटआव, बेनिफ्राय एसएससी एमटिएसनि फाइनाल रिजाल्ट होबाय, नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। दा आरआरबिनि अफिशियल नोटिसखौ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना गासैबो नोटिसखौ मोनगोन जे जोंनि बैसो फरायनाय बेसेबां नांगौ जों बेखौ दायो नायनोसै। दा जोङो फार्स्टआव बे जाबाय अफिशियल नोटिस। दा बिनि नोंथांमोननि अनलाइन डेटआ नोंथांमोननिया गाबोननिफ्रायसो जागोन, अके। एन्ड भेकेन्सिया 32,438 दङ। देन बेनिफ्राय इनिशियेलि सेलारि होनोबा 18,000, नाथाय गोबां बुरजा मोनगोन बे जास्ट माने बेसिक सेलारि। एन्ड बेनिफ्राय बैसो होनोबा 18 निफ्राय 36 इयार्ससिम नोंथांमोना 1 जानुवारि 2025 खौ लानानै बेखिनि जानांगोन। बाट जोंनि एसटिआ 41 इयार्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन, माने 5 बोसोर जोङो बारामोन नालाय, बेखायनो 41 बोसोरसिम बे पोस्टआव इलिजिबल जागोन। देन बेनिफ्राय फुल अफिशियल नोटिसआ बेनो, नोंथांमोना मोनगोन डिसक्रिप्सनाव चेक खालामनो दाबाव। सो दायो जों नायनोसै एप्लाइ डेटआ। बेनो जाबाय गाबोननिफ्राय जागोन एबा 23 जानुवारिनिफ्राय हागोन, आरो लास्ट डेटआ नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 22 सिम नोंथांमोना खालामनो हागोन। सो दायो जों माखासे काट अफ डेटखौ जों नायोब्ला बैसोआ नोंथांमोना 1989 नोंथांमोना मोनदों देरसिन बैसोआ, बेखौ नायबानो जाबाय जुदि बैसो गोरोबनोबा। सो बेनिफ्राय सबसे उन्दैसिन बैसोखौबो नोंथांमोना राइट साइडआव मोनदों, बेनो जाबाय 1 जानुवारि 2007 दङबाबो बे पोस्टआव नोंथांमोना मा एप्लाइ खालामनो हागोन, बेनो जाबाय ग्रुप डी हिसाबै आरो बेनि आन्दाराव, अके, एबा रेलवेनि साख्रि आरो। देन बेनिफ्राय सोर खालामनो हागोन 10 पास एबा ITI जों बेखौबो दायो नायनोसै। सो दायो जों एग्जाम फिसखौ नायबावनोसै। एग्जाम फिसआ 250, नोंथांमोना अनलाइन एग्जाम फिस दाननांगोन, आरो बेखौ एग्जाम होयोबा नोंथांमोना रिफान्ड मोनफिननाय जायो आरो, अके। सो बेखायनो एग्जामखौ हैनांगौ जायफ्रानोखि एप्लाइ खालामो। दा बेखौ जों मिन्थिबाय। सो दानिया जों माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै, बेनो जाबाय सिलेक्शन प्रसेस। दा फार्स्टआव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन, कम्पिउटार बेस्ड टेस्ट गुवाहाटीआव जायो। एन्ड बेनिफ्राय बेयाव पास जायोबाथाय फिजिकेल टेस्ट दङ, आरो फिजिकेल टेस्ट पास जाबाथाय नोंथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेसन एन्ड लास्टआव मेडिकेल टेस्ट खालामनानै काट अफ लानानै नोंथांमोना फाइनाल रिजाल्ट। सो बेनिफ्राय एग्जामनि सिलेबासखौ नायदो। एग्जामा 90 मिनिट्स मोनदों, बेनिफ्राय कुइसना 100 कुइसन। सिलेबास वाइसआव मार्क्स दङ बेखौ नायदो। एन्ड बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंआ 1/3 दङ, नोंथांमोना बेखौ मोनथिसिगोन। दा मिनिमाम पार्सेन्टआ 30% मोननाय जाथारनांगोन, होमबासो क्वालिफाइड लागोन आरो, बाट काट अफआ गोजौ थांखायो। देन सिलेबास वाइसआव बावहाय माखासे सिलेबास दङ, बेखौ नायदो। साबजेक्ट वाइसआव नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै। स' बिनिफ्राय फिजिकेल टेस्टआ बेसेबां खारनांगोन होनोबा हौवाफोरा 35 केजि वेट बानानै अजन बानानै 100 मिटार्सखौ 2 मिनिटआव खारनांगोन। आरो बेखौ खारखांबा उइदाउट नोंथांमोना अजन बानानै फिन खनसेबाव माने अजन बायालासिनो 1000 मिटार्सखौ 4 मिनिट्स 15 सेकेन्डआव खारनांगोन। एन्ड हिन्जावफ्रा 20 केजि बानानै खारनांगोन 100 मिटार्सखौहाय 2 मिनिट्सआव। आरो अजन लायालासिनो खारबावनांगोन हिन्जावफ्रा फिन खनसेबाव नेक्स्टआव 1000 मिटार्स 5 मिनिटआव नोंथांमोना 40 सेकेन्डआव माने कमप्लिट खालामनांगोन, होमबासो क्वालिफाइड जागोन आरो। नङाबा बेयाव फेल जाबाथाय डिसक्वालिफाइड जागोन नोंथांमोना। सो दायो जों भेकेन्सिखौ नायनोसै। दा भेकेन्सि होनोबा अल इन्डिया 32,000 दङ, बाट जोङो एप्लाइ खालामनांगोन गुवाहाटी जनावसो, अके। सो दायो जों नायनोसै। बेनो जाबाय क्वालिफिकेसन एबा फरायनाय, जे नोंथाङा 10 पास खालामनानै ITI नांथारगोन नामा। दा गोबां कमेन्ट्स खालामदों, बेयाव नायदो नै गासैबो रोखा जाबाय अफिसियेल नटिसआ। नोंथांमोना मोनदों 10 पास अर ITI होनना बुंदों, माने बाथ्रा जाबाय 10 पास खालामबाबो हागोन, अर होखादोंना, प्लास ITI दंबाबो नोंथांमोना हागोन, आरो एप्रेन्टिस खालामनाय दंबाबो हागोन आरो। दा जियानो जा नोंथांमोननिया 10 पास खालामबा मिनिमाम 10 पासआनो पोस्ट वाइसआव एप्लाइ खालामनो हागोन। आरो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो गाबोन नोंथांमोना भिडिअ मोनगोन, बबे पोस्टआव हामारगोन बेखौ जोङो सेलेक्ट खालामना दिन्थिगोन। दा 10 पास होखादों, 10 पास एबा अर ITI होनना बुंदों, बेखायनो टेनसन गैया। दानिया जोङो मेन बाथ्रा फैबाय, भेकेन्सिया गासै 32,000 नालाय, बाट बेखौ रानदों माखासे जन वाइस रानदों, बेखायनो जोंनिया गुवाहाटी जनाव माने नर्थ इस्ट जनाव बेसेबां दङ होनोबा 2048 भेकेन्सि दङ, बेखौ नोंथांमोना नायदो नाय। स' बेनिफ्राय ST लाइन दङ, ST लाइनखौ नायदो नोंथांमोना पोस्ट वाइसआव दङ। स' बेनिफ्राय आनरिजार्भ केटेगरियावबो जुदि मोजां नाम्बार मोनोबा नोंथांमोना थांगोन। टटेल पस्टआसो 2048 दङ, PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो हागोन। ST लाइना बेनो, स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामदो। आरो एग्जामाव मोजां नाम्बार मोनोबा नोंथांमोना आनरिजार्भ केटेगरियावबो माने फाइनाल साख्रिखौ मोननो हायो आरो। दा बेनो गाबोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना बड'जबइनफो इउटुब चेनेलाव मोनगोन। बेखायनो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाखादो आरो नेक्स्टआव भिडिअ नायबाय थादो।